आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथार बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना। बे भिडिअआव नोंथांमोना नायलांब्लासो बुजिगोन आरोना मानि सायाव भिडिअ लाबोदों आं स' लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना लोगोफोर। अब्ला नैबे भिडिअखौ नायखांनानै बोरै मोनदों नोंथांमोना? बिनि सायाव आं फंनैसो बुंनोसै आरोना। नोंथांमोननि गेजेराव जुदि सानै साथामसो सिख्लाफोरा ना बिदिनो 10 जन 11 जनफोरनि गेजेराव मा मोननो लोंफायो जाफायो ना, बेफोरनोथ' नोंसोरनि आखल आखुआ गाज्रि फैगोन थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना जुदि मानियोब्ला लोंनाय जानायनिफ्राय एसे साबधानै था। लोंब्लाबो नोंथांमोना बिदि सासे सानै जमा लोंनाङा आरोना, बहुद गाज्रि नुयो। नोंथांमोना इयाव सासे बेलथायनाय नुदों आरोना, लोंनानै फुरा फिटिं सेसखा आरो उनाव मा जागोन मा जाया बेखौ पात्ता गैया लाया आरोना। नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिदि दाजा आरोना नोंथांमोना। जुदि बिथांमोना नोंथांमोनखौ रेप खालामो अब्ला नोंथांमोना जेबो पात्ता मोननाय नङा आरोना। नोंथांमोना लोंनानै सिरियासलि फिउस जाखानाय बायदि जाखायो आरोना लोंनाया। ओमफ्राय मानो होनोब्ला नोंथांमोनखौ बार बुंबाय थादों आरोना, मानो कन्ट्रल हाया मानो थाखाय लोङो आरोना। लिमिटनि लोंनांगौ, मोनसे लिमिटनि मिथिबाय। स' लोगोफोर बुंबाबो जाया बुंबाबो दाय जायो, मा बुंबावनो आरोना नोंथांमोनखौ एसेनोसै।